नैजिनै नं खख्लाबारि बियाबाव फैला मन्टु अनिप आरो बिजु बर' कसारी साब्रैनो खनसेयैनो हाबा होखानो सानदोंमोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। गुबुन गुबुन बियाबनि एमएलए आरो एमसिएलए बिथांमोनहा जानो गोनां खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बियाबनि दाब दाब जायगायाव दावबायफैनाय बायदियै नैजिनै नं खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव मोजां बार बारहोनो थाखाय बिटिसिनि एमसिएलए राकेश ब्रह्म बिथाङाबो खख्लाबारि बियाबाव दावबायफैदों। लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव राकेश ब्रह्म बिथाङा गाबोन फुंबिलिनि 11 रिंगायाव मावजि बागानाव इउपिपिएल दोलोनिफ्राय खख्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौ फोसावनायजों लोगोसे फोरमायलायनायखौबो होनाय जागोन होननानै बुंथिदों। थिग दिनैनि जि मोनसे जोंनि जथुम्मा सेन्ट्रेल इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि इएम इनक्लुडिं माने एमएलएफोर बिथांमोनजों ज' सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथाया फाइनाल जों गाबोन 11 बाजिनि आगोलाव मसलपुर जि मावजि पार्क दङ बेवहाय गाबोन जों फोसावनाय जागोन आरोखि। जोङो खख्लाबारि समस्तिखौ बे बाराव जोंहा गोबां केन्डिडेट दंमोन। फैला जे बरगयारि बिथां आरो बिजु बर' कसारी बिथां आरो मन्टु बर' बिथां आरो जोंनि आगोलनि एक्स जिएम अनिप बिथां दंमोन। दा जोङो साब्रैनिबो मोनसे मोजां मोनसे हाबा खुंनानै होनो जोंहा गोसोमोन। हलिबा जों सासेनोल' हाबाखौ होग्रोनो होननानै जों एबार थिरां खालामबाय। गतिके गाबोननि सानाव खख्लाबारिनि माने मोजां मोनसे दिन आरो बयनिबो मोनसे गोजोननाय मोनसे थासारि सोमजिगोन होननानै आं आसा खालामो आरोखि। बेबायदि जोंहा जेबो रावहाबो बेबायदि साननाय हनाय गैया। जों गासिबो ज'नो बे सासे केन्डिडेटखौनो नेनानै दङ आरो दिनैनि दिनाव माखासे जेसेबां केन्डिडेटफोर जायफ्रा माने फारिलाइयाव दंमोन बिथांमोनाबो मिथिखागौ जायखौ जों केन्डिडेट थिरां खालामबाय। दा जों राजुहा भाबै बिटिआरनि रायजोनो बा आसामनि रायजोनोल' खोन्थानो बाखिसै। गतिके बेवहाय जोंहा दिनैनिफ्रायनो जोबोद बमा गावनाय खाना जानायनि थासारिया जोंहा सोलिगासिनो दंखायो खख्लाबारियाव आरोखि। बिपिएफ आरो जिएसपिआ जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा। बेवहाय जोङो बे बाराव जोङो राजनितिक इउपिपिएल हान्जा हिसाबै मोनसे हाबानि मोनसे थिलि खालामनानैसो मोनसे सिमां सिन्था सरसा खालामदों। बेवहाय इलेक्सन होननानै जेबो गैया। बेयाव जों जायखौनो थिखैगोन बेनो गोरलैयैनो देरनानै थांगोन आरोखि। बेसेबांसो भट मोनगोन? आं आसा खालामो एबा 30,000निबो बारा जों बेयाव भट मोनगोन आरोखि।